आफादनि बानजायनायजों दाखालि 3 तारिखआव दुधनैयाव सानै हिन्जावसाखौ माने जिनाहारि खालामनाय जाथाय, लोगोसे बे जिनाहारि जाथायजोंनो लोब्बा थानाय दायनिगिरिखौ खौरां लानो थांनाय हिरण्मय खाख्लारिखौ अन्याय भाबै 5 तारिख खालि आक्रमण खालामनानै जिउ फोजोबनाय, बे मोननैबो जाथायखौ निन्दा खालामनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै रेलि हाबाफारि लादों। आरो बे रेलि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो आसाम सरकारनिसिम आरो पुलिस प्रसासननिसिम जोङो दाबि दैखांदों जे बे घटनायाव बा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि बिथांमोनखौ माने जिउ जोबजासिम फासि होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ साजा होनांगौ। 1 नम्बर। 2 नम्बर, बिथांमोनखौ फार्स्ट माने ट्रेक माने कर्टआव लाबोनायनि गेजेरजों बिथांमोनखौ माने बिसार खालामनांगौ, साजा होनांगौ। आरो लोगोसे जाय बिथाङा जिउ जोब्बाय दिनै हिरण्मय खाख्लारि, बे बिथांनि न'खरनिसिम 20 लाख माने अनसुंथाइ बा कम्पेनसेसन रां माने होनांगौ आसाम सरकारा, जोङो दाबि खालामदों। आरो सानै हिन्जावसाया जिथु रेप खालामजादों, बे सानै हिन्जावसानो आसाम सरकारा जेन 5 लाख रां करियै बिथांमोननो जेन कम्पेनसेसन होयो। बे मोनथाम दाबिखौ लानानै जोङो दिनैनि बे रेलि हाबाफारिखौ लादों। लोगोसे बेफोरबायदि माने जाथाया जोंनि समाजनि थाखाय नाजावथाव नङा आरो बेफोरबायदि जाथायखौ जोङो माब्लाबाबो दुलाराय फरायसा आफादा नुनानै जोङो ओरैनो सिरि थाबोफेराखै। दा बै जाथायखौ जोङो मुगैनाय दिन्थिनानै आरो बै जाथायखौ जोङो खुद्रिनाय दिन्थिनानै आरो बे जाथायनि सायाव न्याय मोननांगौनि थाखाय आरो आसाम सरकारा बा पुलिस प्रसासना बेनि सायाव गोख्रों मोनसे एक्सन लानांगौनि थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो 27 अफ this month जोङो आरोबाव जोङो दुधनैयाव मिरु दुलाराय फरायसा आफाद आरो दुधनै गवालपारा जिल्ला एबसु जथायै गुबुन गुबुन जिल्ला एबसुनि माने बाहागो लानायनि गेजेरजों 2 घन्टिया आरो रेलि हाबाफारि जोङो दोनबावदों। बै हाबाफारिनि गेजेरजोंबो जोङो बे दाबिखौ जोङो लाखिगोन। दा बेखायनो गोबाव खालामाजासे आसाम सरकारा आरो आसामनि पुलिस प्रसासन बिथांमोना जे जों जे दाबि होनाय जेनाखि माने जे दाबिफोर बेखौ माने थाबैनो सुफुंनांगौ आरो बे जाथायनि सायाव जायफोर माने दायनिगिरि बिथांमोनखौ गोख्रों साजा होनांगौ। बे माने जाथायनि सायाव लोब्बा थानाय बिथांमोनखौ गोख्रों साजा होनायनि गेजेरजों मोनसे मेसेज थांहोनांगौ जे जेन रावबो बेबायदि जाथाय माने खालामनो थाखाय साहस मोना, बेबायदि माने मोनसे बिसार जोङो दिनै लुबैदों। गोजोनदों। सम सम माब्लाबा बेबायदि जाथाय जायो, नाथाय न्याय मोननो थांनो नागिरा। नंगौ, बियो माने सम सम बेबायदि जाथाया माने जादों जायगा जायगा, जोंनि आसामाव बा जोंनि भारताव बा जोंनि चिरां जिल्लायावबो जादों। बबेबा जाथाया दिनै न्याय मोनबाय, बिजिरनाय मोनबाय, आरो बबेबा जाथाया न्याय मोनाखै आरो बिजिरनाय मोनाखै। आरो बे जायफोर बिजिरनाय मोनाखै बैफोर जाथायफोरखौ लानानै जायफोर जों दुलाराय फरायसाफोरा जेरैबायदि जोङो सिगाङाव नांबोबाय थादोंमोन, बैफोरनि थाखायबो जोङो दिनै थाद'आखै। जोङो बिनि थाखाय लिगेलि माने जोङो इन्टारनेलि जोङो बेखौ मावबाय थानाय जादों। आरो दिनै बियो मोनसे गुबुन माने केस बिजिरनाय मोनै, जाथाय बिजिरनाय मोनै बायदि दाजाथों, जोङो बेखौ लुबैदों। बेनि थाखाय जों आसाम सरकार आरो पुलिस प्रसासननिसिम दाबि दैखांदों जे आसामाव जेसेबां माने रेप इन्सिडेन्ट जालांबाय बा मार्डार इन्सिडेन्ट जालांबाय, जेन माने बे केसा पेन्डिं जानानै थाया, जेन बे केसा माने आनसल्भ जानानै थाया, बे माने न्याय मोनै जानानै थाया। बे गासैबो माने जेनाखि मोनसे इन्सिडेन्ट जालांदों बेनि सायाव एसे लेटैब्लाबो माने सिगाङाव जालांनाय जाथायफोरखौ थाबैनो माने माने मा होनदों न्याय होनांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ, बेखौ जों दाबि दैखांदों। गोजोनदों। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे basic computer class, self defence, spoken English class बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।